फाइनाय 23 आगस्ट सालमारनि बागै सांग्रां सालो IPF इस्ट डिविजननि आदंरक काइसा कक्सा पान्डा खलाइखा मानजाखा तेलियामुरा इस्ट डिविजननि एडवाइजर कमिटी चेयरमैन किशोर देबबर्मा तेलियामुरा IPF बदलनि इस्ट डिविजननि सेक्रेटारि धनंजय रियांनो खबै टेकुबुन आदंरक आसलो प्रेस मीट खालाइजाकमानि ओंखा फाइनाय 23 आगस्ट सालमारो एडिसिमान मानि साल आसालनो पालनायनि बागै 23 आगस्ट सालमारो राजखर आगलिवा काइसा माजरेलि खालाइजाकनाय आबनि बागै IPF बदररकनो खबै हासनि लुकुरकनो रेलिवा मानजाकनानि बागै कबक मुरजाखा जिनि बसकांगो एडिसिमान मानि साल 23 आगस्ट 23 आगस्ट जों तेलियामुरा इस्ट डिविजन जों इस्ट डिविजनाव जों जतनो पालखाय थानानि बागै जों तिनि काइसा प्रेस मीट खाइका ओ प्रेस मीटनो जों तिनि साखलाइखा जिनि तेलियामुरा डिविजन जों गारि जतनो अलरेडी जों रिजार्व खाइका जों प्राय 1200 तैनो जों तिनि आगरतला थानाय आबनि लगे लगेनो सारा त्रिपुरा राज्यनि शुद्ध IPF सिमिया जत त्रिपुरा सानि त्रिपुरा लेन हामजाक तंनाय जे ताखुक रकनो कबगो बसकांनि 23 आगस्ट त्रिपुरा लेन सानमानि साल बा मानमानि दिन आ दिनो फायै मानजाक फायनायनि बागै बा आरो दले दले जोगनायनि बागै जों जतनो आं कबक जाव आं ओ तेलियामुरा इस्ट डिविजननि एडवाइजर कमिटिनि चेयरमैन नगैनो आं आपनि सामने जतनो कबक जाव खयनि सिमी बिप्लबनि ककथुम चिनि खरां